जाहाथे जोंनि सासे एमपि थायो क'क्राझारनिफ्राय रायजो राजाफ्रा बेखौ लुबैदों। नोंथांमोना नुदों जेरै आख्रासुनि बारग' आफादगिरियाबो जोंनि पार्टियाव जइन जाफैदों। हयथ' बेफोर गासैबो क्लियार जागोन। मिथिनो मोननाय बायदिबा जोङो 6 बिथांमोना केन्सेल जाखागोन। जे बिसायख'थियाव नमिनेशन होनो थाखाय मानसिफ्रा फर्म लाङो आरो बिथांमोना साबमिट खालामो आरो बेफोरखौ नायफामफिननाय जायो आरो नायफामफिननायाव सोरनि सार्टिफिकेटआ नंखाय सोरहा मा सार्टिफिकेट होनो हायाखै जेरैबायदि रिटार्निं अफिसारा बियो गावनि माने परिचयजों लोगोसे बिनि क्वालिफिकेशन बिनि गुबुन गुबुन भैलिड डकुमेन्ट्सफोर बियो जायफ्रा होनो हाया बिथांमोना नाखस जायो बा बेबायदि जुदि गोनो गोथो जुदि थायोबा सोरबा बहाबा साख्रि मावदों सोरबा बहाबा माबा बबेनिबा चेयारमेन जादों बेखौ गाराखै दा बेफोरबायदि जिनिसफोरखौ नायजोबनाय जायो। गतिके सम दङ बे सम थासान्दियाव हयथ' बेफोर गासैबो क्लियार जागोन। मिथिनो मोननाय बायदिबा जोङो 6 बिथांमोना केन्सेल जाखागोन। बिथांमोननि सायाव अबजेक्शना फैखागोन आरो मैयाबो बेबायदि माखासे अबजेक्शन अजद दिखांनाय जादों। गतिके जों सानो जे गाबोन अफिस खुलिबा बे गासैबो क्लियार जागोन होननानै जों सानदों। दा बेवहाय खुनु गोनो गोथो जानांगौ गैया। बेवहाय बिसायख'थिया मोजाङै जालांगोन। बे बिसायख'थियाव एनडिएनि बिजाथि जोंनि इउपिपिएलनि केन्डिडेट जयन्त बसुमतारीनो रायजो राजाफोरा भट होगोन आरो जों बे भटआव गोबां जों देरहासार जानो हागोन। मानोना दिनै 3थि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि जानो थांगासिनो दं नरेन्द्र मदिया। बिथांनि सरकारजों जाहाथे जोंनि सासे एमपि थायो क'क्राझारनिफ्राय रायजो राजाफ्रा बेखौ लुबैदों। नोंथांमोना नुदों जेरै आख्रासुनि बारग' आफादगिरियाबो जोंनि पार्टियाव जइन जाफैदों। बेबायदिनो गुबुन गुबुन हारि माहारिनि फरायसा आफाद सामाजिक आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा दिनै इउपिपिएल हान्जायाव हाबफैगासिनो दङ। बिपिएफखौ गारनानै बिएसइउ बनसु बायदिसिना आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा बिथांमोना हाबफैगासिनो दङ। जय मुसाहारि एमसिएलआ हाबफैबाय। एक्स मिनिस्टार बिपिएफनि भाइस प्रेसिडेन्ट चन्दन ब्रह्मआ हाबफैबाय। बेबायदिनो गोबां मानसिफ्रा हाबगासिनो दङ। जोंनि क'क्राझारावबो दा बेलासियाव आरोबाव बेबायदिनो बिथांमोननि आफादनिफ्राय माखासे मानसिफ्रा दिनै जइन जागोन। दा बेलासिनि 4 बाजियाव बिपिएफनि गोबां सोद्रोमाफ्रा जोंना पार्टियाव जइन जानो थांगासिनो दङ। बेबायदिनो माने गुबुन गुबुन आफादफोरनिफ्राय सामफ्रामबो जइन जागासिनो दङ। देग्लायनि थासारिया एसे आलादा। जोंनि क'क्राझारावनो गोबां नोंथांमोना नुदों जे बिपिएफखौ नागारै जोंनि पार्टियाव बिसोरो जइन जागासिनो दं। बेनिखायनो खुनु गोनो गोथो गैया। बेयाव जों 100% खोन्दोजों देरहागोन। खिन्थु देरहानायनि जितु गेप बे 3.5 लाख जों खालामनो थाखाय जों नाजादों आरो दा बिनि थाखायसो जों खामानि मावगासिनो दं। गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारहोनो हादों। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि आखा फाखा गेलेगिरि खालामदो। सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमि।